जोंनिया बांलाय एबार जाबावसिगोन आरोना जों दायो अट'जों माबायाव थांगासिनो दङ चिल्लापारा ना मा होनो बे जायगायावहाय अन्थाइ गिदिर अन्थाइ थफा दंनो आरोना ओमफ्राय बेयावनो मन्दिर दंनो ओमफ्राय जों नायनो थांगासिनो दङ दा लोगोफोर मेरला दङ बिनानावमोन दं गासिखौबो लोगो मोनज्लायदों मिथिङाव फैदोंमोन नालाय बेयाव बे न'खर सिङाव थांदोंना एसे मोजांथारनाय न'आ ओमफ्राय बेवहायनो माने गोजानाव फैनाय गोजा नालाय कार्बि आंलंआव बिराद गोजानाव फैदों नालाय जों बेरायना लाखानोसै माने जायगाफोरखौ एसे नायनानै लाखानोसै ओमफ्राय जोङो अट' ड्राइभार सासे लिंना लाबोदों जों आदा बे जायगानिनो कार्बि आंलंनि दाय नुलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो मोनफ्लांबाय मोननोनो नायफैखादो Gopuri ni kita Gopuri? Gopuri kami nama Gopuri. Gopuri nua Gopuri. Ayo nak. Durga Mondir सफैबाय लोगोफोर दुर्गा मन्दिराव जों हाबलांग्रोगोन बे मा फारा र' लागोन दा ओरै साइनबर्डखौ बुंनाला जों गोदान हादान जायोना Bilahi. Alu. Isi kayak acungku isi mana? जों दिबाजिनसका सिमेन्टसापरि जों सिलाबथारनि जा ए खाथि माथो गामिनियानो माथो होनबा जायगानि अन्थाइया नुबाय ओइ इयो नङा आरोना अन्थाइ हा दुर्गा मन्दिरसो मन्दिराव जों सफैबाय लोगोफोर दे जेबो नङा जों बै आदा सासे लोगो मोननायखौनो सिनायखादों जय प्रभु बेसेबांबा गिदिर अन्थाइ दिनैसो नुफेरदां इदि गिदिर अन्थाइ जय प्रभु जिरायनो हामगोन ना हामाथाय बहुद गिदिर आरोना इ अन्थाइया नै लोगोफोर नायलाय वाव मन्दिरजोंनो समानफ्रा आं आथिंखौ लानो मोनाखै जायगाखौनो जों फट' सावजादोंलाय जि नाव बायदिखा नै ओरैबायदि मोजांखा नै नाव बायदि डिजाइन बे अन्थाइया नावआव जिरायबाय सासे नाव बायदिखा बोरैबा मोनो बेयावबो आरो बैयावबो ए इदिबा आं बिगौमोन ना पाइपआव दै गैला खोमा बे अन्थाइसो ओंखारनाय ना अन्थाइया ओंखारजोब्बायसो ओरैनो बानाय नङा बेयो एसे खुलुमनानै थांसै बे मन्दिरनि फुजारिया न'आव थांथ'दोंनो लोगोफोर दरजाखौ बन्द' खालामलांथ'दों ओमफ्राय जों दायो बायहेरानिफ्रायनो खुलुमहरथ'नोसै आरोना हाबनोबोथ' हाथ'ला नालाय
आयु गैला फैबाय सोर लानो ओमफ्राय गिदिरसिनखौ हरग्रोदों आलाथ'ให้दान हामगोन ओइ आब' समायस्रिया थांदोंगोन दे नोंसिनि दंना गैया बिदि दङ होमबाबो जोंना बिदि हारसिं ओंखारनाय गैया हारसिं ओंखारनायसिन दासो फैदों आंखौ थाथ'नो होदो माने इसोर लोगोफोरा थांजोब्बाय आं हारसिं दङ बे मन्दिराव माने जों इदिनो खुलुमदोंमोन आरोना ओमफ्राय दासो बाबाया फैदों आं थाथ'दो बाबा फै आं दङ फै आङो इ बाबाखौ खुलुमलांनोसै आरोना आङो बाबाखौ एसे मान लालांनो आरोना फैसा एसे होनानै आङो एसे फैसा होनानै खुलुमलांनो आरोना फैसा 100 होनानै बाबा मान होलांसै जाखौ लुगैदों जाखौ हास्थायदों बेफोर गासिबो जाफुंजोबदोंसै बाबा बेयावनो दानि गेटखौ माने बाबाया न'आव थांदोंमोन नालाय थांदोंमोनबाबो जों खुलुमखांबाय आरोना नै गिर्जायाबो बिराद गिदिर अन्थाइ दं थिखांदो बाबाया न'आव साहा लोंहैदोंमोन ना थादो दे बाबा थांबाय जोङो बेलेगावबो थांबावनांगोन माने जोङो दा मालिनि थान बायदिसो एसे थांनोसै जों दायो